हेलौ लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। स्टाफ नार्सनिफ्राय मोजां खबर सफैदों जाय नोंथांमोना DHS आव एग्जाम होदोंमोन दा बेनि रिजाल्ट आउट जाबाय। दा बेनिनो नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांसिगौ। दा नोंथांमोना खालामनांसिगोन जायफ्रा सेलेक्शन जादोंमोन नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लागोन। दा बिदिब्ला गोबाव खालामब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बिनिफ्राय रिजाल्टआ फैबावनांगौ दङ लोगोफोर बेनो जाबाय हेल्थ एडुकेटर जुनियर एसिस्टेन्ट फिल्ड वर्कार दा बिनि बागै फैथ'वाखै जेबो आपडेट जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन। दा नैबे जाबाय अफिसियेल वेबसाइट थ' नोंथांमोना पेजआव फैनानै बेबायदि मोनगोन। दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोङो गाहायाव बोख्लायदो। दा गाहायाव बोख्लायनानै लेटेस्टआव नायदो आरो जायफ्रा रिजाल्ट नायाखै नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन भिडिअ थ' नोंथांमोना बेयाव नायदो जायनि रल नाम्बार दङ नोंथांमोना चेक खालामनानै डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौ। दा बिदिब्ला जों लेटेस्टआव थुनोसै। दा जोंनि बे लेटेस्टआव थुनाय लोगो लोगो दानिया नोंथांमोना लगिननि अपसन मोनो आरो थ' जोंनि बेयाव क्लिक खालामबावनांगोन खनसे। दा क्लिक खालामनानै अके थुबावदो। दा अके थुनाय लोगो लोगो नोंथांमोना दानिया नैबेयाव लगइन अपसन मोनदों। थ' नोंथांमोना नैबे लगइन अपसनाव थुनानै जोङो आपल'ड खालामनांगोन डकुमेन्ट्सखौ जाय नोंथांमोना सेलेक्शन जाबाय। थ' जों नैबे लगइनाव थुदो। दा लगइनाव थुनाय लोगो लोगो नोंनि एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्ड थायो बेखौ होनानै लगइन खालामदो अब्ला नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनो हासिगोन आरो नोंथांमोना सेलेक्शन जानायनि चान्स दं एबा जागोन। थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो लोगोसे चेनेलाव नोंथांमोना गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि साख्रि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन। बेनो जाबाय DHS आसाम गभर्नमेन्टनिमोन। थ' लोगोफोर बेनोसैमोन भिडिअआ।